गासै 5 लाखसो सुबुंफोरा हंकं फारसे जेबो बेसेन नाङाजासे थांनो हासिगोन। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गासै 5 लाखसो सुबुंफोरा उरांजों टिकेटआव जेबो बेसेन होनाङाजासे हंकं फारसे दावबायनो हासिगोन। हंकंआव दावबायहैनो हंकं एयारलाइनआ गासै 5 लाखसो सुबुंफोरनि थाखाय बेसेन नाङाजासे उरांनि टिकेट होदों। बे बेलायाव गासै 2100 कौटि रां बाहायगोन हंकं एयारलाइनआ। मख'जाथावदि कभिडनि सिगां मोनफ्रोमबो बोसोराव 5 कौटिसो सुबुंफोरा हंकं दावबायनो थाङोमोन। नाथाय थांनाय 2 बोसोराव कभिडनि थाखाय दावबायारिफोरनि थांनाय बिबाङा गोग्लैनानै थादोंमोन। बेजोंनो लोगोसे हंकं एयारलाइनआबो गोबां जेंनायाव एबा गाहायाव गोग्लैनानै दंमोन आरो दा जेबो बेसेन गारनाङा लासेनो नोंथाङा हंकं फारसे दावबायलांनो हासिगोन। बे थांखिखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय हंकं फारसे दावबायनो थांग्रा दावबायारिफोरनि बिबांखौ गाहायनिफ्राय बोखांफिननाय। फैगौ 2023 मायथाइनिफ्राय एबा हंकं सरकारा जेब्लानो टिकेटखौ हगारो अब्लानो बेसेन नाङाजासे टिकेटखौ दाननो हागोन एबा टिकेट दाननायनि सुबिदाखौ मोननो हागोन। हंकं सरकारा बे गोनांथार बाथ्राखौ फोसावदों। जुदि नोंथाङाबो हंकं फारसे दावबायनो थांनो गोसो अब्ला बेसेन नाङाजासे उरांनि टिकेट दाननानै थांनो हासिगोन आरो गोसोबादि हंकं दावबायनो हासिगोन। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।